होग्रोनाय जाबाय स' वेलकाम बेक माय इउटुब चेनेल नोंथांमोनखौ आंनि क्रिएटर इउटुब चेनेलाव बयखौबो गिबियावनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननिसिम गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोननिसिम अननाय बावहरनाय थाबाय स' गाइस जोङो दायो त्रिपुरायाव दङ दिनै सेकेन्ड डेआवहाय जोङो दिनै बेरायनो थांगासिनो फेमास त्रिपुरानि जायगा मेलाघर होननाय जायगायावहाय जोङो दायो थांनो नागिरदों दायो नै थांबाय थादों जोङो मैया त्रिपुरानि गेस्ट हाउसावहाय जोङो थादोंमोन ओमफ्राय त्रिपुरानि गेस्ट हाउसनिफ्राय जोङो ओंखारबोबाय दायो अन दा वे जोङो थांबाय थादों मेलाघरावहाय स' नोंथांमोना नायलांबाय था नोंथांमोननो जेसे हायो नोंथांमोननो दिन्थिलांनो नाजागोन स' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय फार्स्ट टाइम दिनै त्रिपुरायावहाय ट्रिप खालामदों जार्नि खालामफैदों त्रिपुरासिम स' नोंथांमोननो बे त्रिपुरानि जायगाफोरखौ आङो बेसे हायो दिन्थिनो नाजागोन दिनैनि सेकेन्ड डे ब्लगाव स' दे बिदिब्ला जोङो भिडिअखौ बेनिफ्रायनो स्टार्ट खालामदोनि गासिबो फरेस्ट एरिया आरोना गाइस नायना ला फरेस्ट एरिया गोजा बे त्रिपुरानि जोङो दायो दैमा जोङो बारनांगोन जोङो बटजोंहाय बारनांगोन दैमाहाय बिथिंहाय दङ जोङो दायो थांदिनि स' नोंथांमोना नायलांबाय था लकेसना बेनो नै सफैबाय जोङो दायो लकेसनाव बै नुहुरनायावनो जोङो थांगोन दायो बेजों बटजोंहाय जों थांनांगोन दायो एसे ब्रेकफास्ट खालामदों नै साहा लोंदों सार माबाफोर बुंदो गाहाम नांबाय माने त्रिपुरायाव फैनानै आरो नै दा निरमहल बेखौ नायनो थांबाय थादों दै गेजेराव औ बियो सिगां राजाया बानायनाय बेयो एखेबारे दै गेजेराव दङ बेखौ नायनो नुनो मोनगोन आरो नायनो मोननायखाय गोजोननायबो मोनदों लोगोफोर दायो जोंना स्टार्ट जाबाय बटआहाय स्टार्ट जाबाय नै थांगासिनो जोंहा नै डिमाकुसि आनसलिकनि आफादगिरि दङ सार माबाफोर बुंदो सार निरमहलखौ नायनो थांगासिनो निरमहल त्रिपुरानि सिङाव थानाय निरमहलखौ जों नायनो थांगासिनो दङ आरो दायो जों फेरि जाहाजजों दावगालांगासिनो दङ त्रिपुरायाव सार फैनानै माबायदि मोनखो सार जोबोद गोजोननाय मोनदों आरो गोदोनि जिथु राजा महाराजाफोरा नुनानै गालांनाय समायना महर बेखौ जों नायनानै गोजोननाय मोनदों आरो माने जोबोद गोजोनदों आरो थेंक इउ सार थ' बेखिनियानो गाइस नै जोंनिया टिमा लोगोफोर नै फाइनालि नीलमहलावहाय जोङो सफैबाय
दायो जोङो सिङावहाय हाबनो नागिरदों फार्स्ट टाइम नायदोनि सिङाव माबायदि थासारिया नङा होमबा ज' नायलांबाय था नोंथांमोना दायो सफैबाय फाइनालि जोङो दायो एन्ट्रि जानोसै नीलमहलनि बागै बिथिंहाय बुंदों रविंद्रनाथ टैगोर के साथ राज फैमिली के साथ अच्छा दोस्ती था जैसे कि उनका दादाजी का नाम था बीरचंद्र किशोर माणिक्य बहादुर उनका साथ में दोस्ती था मरने से पहले उनको बताकर गए थे कि आप हमारा राज परिवार का साथ दोस्ती बना कर रखना उसी हिसाब से बीरचंद्र का बात उनका नाती पोता का साथ हमेशा आए जाया करते थे इसलिए इसका नामकरण किया है रविंद्रनाथ टैगोर महारानी के नाम थे कांचन प्रभा देवी 1930 में इस महल का काम शुरू हुआ 1938 में कंप्लीट हुआ 1930 से 38 8 साल लगा है तकरीबन 100 आदमी लगातार काम किया है 8 साल इस महल को बनाने के लिए 10 लाख रुपया लगा है टोटल उसको 1930 में तो मार्टिनियन बांध कंपनी को कॉन्ट्रैक्ट दिया है वीर विक्रम किशोर माणिक्य बहादुर ने तो 10 लाख रुपया में कॉन्ट्रैक्ट दिया है उस वक्त तो सीमेंट वाव बैनिफ्राय जोङो बर्डजोंहाय फैबाय बेयावहाय नै लकेशना वाव जोबोर बिउटि जोबोर मोजां जायगाया जोबोर मोजां नायलांबाय था नोंथांमोना दिन्थिलांबाय थागोन आङो नोंथांमोननो दायो सिङावहाय हाबदोनि महाराज आते थे पादरी का साथ बहुत अच्छा उनका बातें किया करते थे महाराज प्रजा लोग आते थे उनका साथ में ओपन खाना वाना बन के उनका साथ खाते थे महाराज ये देखिए सामने ओपन एयर थिएटर स्टेज ये जब है किचन रूम अभी मेन हिस्ट्री हो गया यही अभी आप कभी चलो ये भर दिया गया है बहुत नीचे तक था ये और पानी था बिल्कुल राजाया बिनि दैखौनो लोङोमोन इसको भर दिया गया ताकि बच्चे गिरने से कोई प्रॉब्लम ना हो ये बहुत नीचे तक था ये चलो हाँ जायका केफ बेयावहाय एन्ट्रि जानोसै वाव
फिन बे जायगानिफ्राय जोङो थांनोसै Better ya, juga sini warning ah. Aste. Ini. Ini.